खुलुमबाय बयखौबो आंनि गुड बड'लेण्ड चेनेलाव बरायबावबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि खाथियाव ओरैबायदि मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों स' नोंथांमोना भिडिअखौ स्क्रिप्ट खालामालासेनो फार्स्टनिफ्राय जुदि नायलाङोब्ला गासैबो बाथ्राखौ मिथिनो मोनगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ आं बेखौसो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों जे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जा बिटिआर गोरोबथा जादोंमोन बे बिटिआर गोरोबथाखौ लानानै गोबाङानो दासिमबो सावरायलायनाय बा बे बिटिआर गोरोबथानि सायाव माने गोबां बाथ्रा गोजोननाय गैयै बेफोरबायदि जोङो दासिमबो बुंनायखौ नुनो मोनो नाथाय दा रायजो राजाफोरनि गेजेराव ओरैबायदि गुलाय गुजाया नुजाबाय थायो जाय सोरनि बाथ्राखौ लानो सोरबाया बुङो मोजां सोरबाया बुङो गाज्रि जायफोरा दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव मोननै राजखान्थि हान्जा दङ जाय राजखान्थि हान्जाया दङ जाय रुलिं सरकार सोलिबाय थादों दा बिथांमोना बिटिआर गोरोबथाया ओरैबायदि मोजां ओरैबायदि माने बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गासैबो दफाफोरखौ मावफुंगोन आरो बे मावफुंब्लानो गासैबो सान्थिया फैगोन होननानै जों बिथांमोननिफ्राय जाय रुलिंस पार्टी जाय रुलिं सरकार सालायबाय थादों बिथांमोननिफ्राय मिथिया आरो बिनि गेजेराव जोंहा राजखान्थि गुबुन दोलो दंबावो जाय अपोजिशन पार्टी जानानै दङ बिटिआर गोरोबथाखौ बुङो बिटिआर गोरोबथायाव जेबो मुलाम्फा जायाखै बिटिआर गोरोबथाया बर'फोरनि थाखाय ओरैबायदि खैफोद गोनां ओरैबायदि माने जाथावि माने गोरोबथा बियो होननानै बेफोरबायदि जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव ओरैबायदि गुलाय गुजाय बाथ्राया दासिमबो ओंखारबाय थायो स' लोगोफोर आं बेखौनो दिनै नोंथांमोननि खाथियाव माखासे आपडेटनि गेजेरजों दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर रायजो राजाफ्रा बे माखासे दैदेनगिरिफोरनि जे क्लियारिफिकेसन होनायखौ नुयोब्लानो नायब्लानो गासैबो मोनथिजोबगोन लोगोफोर दिनै बिटिआर गोरोबथाया थार ना नंखाय दा रायजो राजाफ्राथ' मिथिया नालाय दा थार बिटिआर गोरोबथाया मोजां जामारदों ना गाज्रि जामारदों सोरबाया मोजां बुङोब्ला मोजांथिं थांसिगोन आरो सोरबाया जुदि गाज्रि बुंना होयोब्ला बे गाज्रिखौनो सानसिगोन जायफोर दिनै रायजो राजा गामि ओनसोलाव रायजो जाबोनाय रायजो खुंबोबाय थादों बिथांमोना माखासे सिंनि बाथ्राफोरखौ मिन्थिजोबा दा बिथांमोना जाय मोजां बुङो बे मोजांखौनो सानो आरो सोरबा जुदि गाज्रि बुंनानै होयोब्ला बियो रायजो राजाफ्राथ' गाज्रिखौनो सानखागोन नाथाय बिनि थार बाथ्राखौ बेखेवना होनाय बा थार बाथ्राजों बिजिरनानै बर'फोरनि गेजेराव खौसे लाबोनाया सोरनि गोसोआव दङ सोरनि साननायाव दङ दा बेखौ माने दासिमबो जोंनि बर' माहारिनि गेजेराव नुनो मोनाखै दा बेखायनो आं रायजो राजाफोरनि खाथियाव दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों स' बिटिआर गोरोबथाया नंखायना थारमारमोन दा बिटिआर गोरोबथाया मुलाम्फा जामारदोंना जामाराखै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जों मा मोनमारदों मा मोनमाराखै नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्लानो जोंहा माखासे सासे दैदेनगिरि सार बिथाङा बिटिआर गोरोबथानि माखासे फोरमानखौ लानानै माखासे क्लियारिफिकेसन होदों बिटिआर गोरोबथायाव जेबो मा जादों आरो मा मुलाम्फा जादों मा मुलाम्फा जायाखै बिनि माखासे फुरा डिटेल्सखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो नागिरदों लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो गासैखौबो बुजिलांगोन थ' बिदिब्ला लोगोफोर बिटिआर गोरोबथाया माबायदि जामारदों नंगौना नङा दा बिटिआर गोरोबथा खालामनाया मोजां जादोंना जायाखै बिटिआर गोरोबथाजों जोंहा बर'फोरा खौसे जानो हादों ना हायाखै ना गोजोन फैदों ना गाज्रि जादों बिनि माखासे डिटेल्सखौ जों मिथिना लानोसै लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोनाबो एसे नायनानै लादो ओरैनो गिदिर पलिटिशियान जानो हाया ब्रेन थानांगोन ब्रेन जानांगोन गासै बाथ्राखौ एनालाइसिस खालामनो हानांगोन ल अफ इन्टारप्रिटेसन बुजिनो हानांगोन एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ नोंसोर फरायनांगोन एटलिस्ट उदाउट ब्लाइन्डलि मानो एकर्ड खालामदों होननानै गावखौनो बुंनानै लायो उमुका फरायनो मोनाखै माने एकर्डआव सहिनाया मिनिंलेस बेना खोथाया नंगौना नङा ओमफ्राय जाथि बासायनो थांनायाव सोरखौबा गाज्रि मोननानै माबा मोननानै लाब गैया गाव रोङा बेस्रा मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार ना होमबा दा बे खोथाया जोंनिया जाहैबाय 2003 बर'फ्रा लाबोनाया जाहैबाय बर' रायजो राजाफोर गासैजोंबो गुबुन अन्य जनजाति जनगोष्ठीजों लाबोदों नंगौ सोरजों सहि खालामदों बे खोथा नङा बिएलटिजों खालामदों ना मादों बे खोथा नङा मेन खोथाया जाहैबाय बर'फोरनिसो एकर्ड बियो बिएससिआबो बर'फोरनि एकर्ड बिटिसिआबो बर'फोरनि एकर्ड खिन्थु बिटिआरआबो बर'फोरनि एकर्ड खिन्थु बर'फोरनि थाखाय दिनै मा बुंनो गोनां दुखु मोनगोन बुङोबा नोंसोरो मा सानदों बेखौ मोजां फराय कनस्टिटिउसनखौ मोजां फरायनानै खोथाखौ रायलायजायो डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय आपग्रेडेशना जाहैबाय आङो खोन्थानोसै जोंना स्पेशल मोनसे प्रभिजन दङ आर्टिकल 244A बेसे आपग्रेडेशन बिटिसिनि उनाव बे बिटिआर रेकर्डजों नोंसोरो इनक्लुसन खोथा लाबोबाय थादों बेफोर इमान सहज बाथ्रा नङा आरो मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांनि नामखौनो नोङो माबा खालामनानै नाय रिनेम खालामनानै नाय हायो नामा नोंसोरो बे सेबायाव फै सेबा
नोंनि मेट्रिकनि जि नाम नोंनि मेट्रिकनि नामखौ सोलायनो नाजा हागोन नामा बे जाहैबाय आं मोनसे बाथ्राखौ देखायगोन आबौथ' रोखा रोखा दङ गोबां सम लागोन बेखौ आङो पावार पइन्टआवसो बुजायनांगोन पावार पइन्टआव बुजायनानै खोन्थाजोबनांगोन नैबेनि बाथ्राया थेवबो आं खोन्थानो नाजानोसै बेसिकखौनो खोन्थाजेननोसै आं दे रिनेमखौबो आं खोन्थानो जेननोसै रायजोफोरनोसो गाज्रि मोननाङा फराय नैबाव लिरखानाय दङ आर्टिकेल 244(2) 6 शिड्यूलनि प्रभिजनाव रोखा रोखा लिरनाय दं नै जे inserted जाबाय 172 नाम्बार inserted provided that nothing in this sub paragraph shall apply to the Bordland Territorial Area District कुनु मोनसेबो सब पेराग्राफनि माखासे पेराग्राफा जेरैहाय अल्टार द नेम एनी अटोनमास डिस्ट्रिक्ट मानगोनां बिश्वजित दैमारी जोंनि मानगोनां स्पिकार बिथाङाबो हारिनि सासे बिराद गिदिर जोंनि सम्पद बा हारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि आं मान होयो बिथांखौबो बिथाङाबो खनसेबा क्लियार जा गासैबो जेरावबो नुगोन बिटिएडि लिरनाय बडलेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बे सहज बाथ्रा नामा बे सहज बाथ्रा आं बुंबावगासिनो दङ बेनि सायाव गाज्रि मोननाङा आं दिनै इलेक्शना जोबसिगोन बायसान्सआव जुदि एमेन्डमेन्टनि खोथा फैयोबा गाब्र'आ जाहाथे बेफोर प्रभिजना भायलेसन जाया जाहाथे खालामनायनि खोथाखौ जोङो नोंसोर बुङो नालाय नोंसोर बुंबाय थायो जों खोनानो मोनो जाहाथे मोनखानाय गोहोआ मालायफ्रा बुंखाजोब्बाय गोदोनो खिन्थु आं बुंनो लुबैदोंमोन खिन्थु बुंनायनि सुजुग सुबिदा जायैयावसो आं बुंनो मोनाखै आरो आं सुजुग सुबिदा जायैयावसो कुनु धरननि जोंनिया जाहैबाय डिस्टिं बिटिसि एकर्डा डिस्टिं एक्जिकिउटिभ एन्ड लेजिस्लेटिभ पावारखौ कुनु रावबो दांनो हाया स्टेटनिफ्राय कुनु पावार गैया किन्तु नोंसोर मा एक्जिकिउटिभ अर्डार लानानैनो मा सानबाय थादों बुजिनो हाला जाथिया अलखदाव बिदिबा थांगोन जि थांगासिनो दं थांगोन आरो गाज्रियाव थांबावगोन आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो एक्सक्लुसनखौबो नोंसोर हाया सहसै रोखा रोखा लिरनाय दङ माने exclusion of areas from autonomous districts in forming constituency in such district मोजाङै फरायबावनांगौ किन्तु provided that nothing in this paragraph shall apply to the Bordland Territorial Area District बे जाहैबाय संबिधानसो जेरावबो बडलेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट लिरदों माने मा डिस्टिंक्ट नेम दङ जोंहा अट'नमास नि बाउन्डारिखौ बुङो बिटिएडि जुरिसडिक्सन एडमिनिस्ट्रेटिभ जुरिसडिक्सनखौ बिनि नामासो बिटिएडि नङा होमबा गोबाङानो बुजियामोन दुखु मोनोमोन आं बेखायनो कमेन्टआव लिरहरफ्लांनाय जादों सासे सानै बिदाफोरखौ गभमेन्टआव थानाय बिदा बुजिनायखौ नुवाखैमोन नालाय बेनि थाखाय आरो आं देखायबावनोसै आरो मोनसे बाथ्राखौ बे बिटिसिनिफ्राय पाब्लिकेसन जानाय बेखौबो नायनो हागोन नोंथांमोना बेखौबो बे सिगांनि गभर्नमेन्टनो उननि गभर्नमेन्टनो बिदि लानो नाङा खौसे बड'फाया बे बाथ्राखौ बुंलाङाखैमोन फारि एमेन्डमेन्ट जालांदों फारि मिनिस्ट्रि अफ ल एन्ड जास्टिस लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनिफ्राय नै बेहाय लिरदों निउ दिल्ली डेटेड 8 सेप्टेम्बराव गेजेट नटिफिकेसन लाबोदों व्हाइट पेपार लाबोदों 8 सेप्टेम्बराव बाव लिरदों गाहायाव मोजां नाय रायजोफोर दि फलोइं एक्ट अफ द पार्लियामेन्ट रिसिभ द एसेन्ट अफ प्रेसिडेन्ट on the 7th September 2003 and is hereby published for gazette information लाबोदों माब्ला राष्ट्रपतिनि एसेन्ट नांगौ बेथ' पार्लियामेन्टआव बिल लाबोनानै एसेन्ट जानांगोन एसेन्टनि उनाव आइन जागोन एक लाबोगोन बिदि बेसेबां प्रसेसनि खोथा दङ थन्न फराय इट फार्दार एमेन्ड द कन्स्टिट्यूशन अफ इन्डिया इट इज एप्लिकेबल टू द स्टेट अफ आसाम बे एप्लिकेबल स्टेट अफ आसामनि थाखाय पार्लियामेन्टआ बुंदों एप्लिकेशन टू द स्टेट अफ आसाम एप्लिकेशन एप्लाइ जाफैगोन बेहाय बेफोरबायदि बाथ्रा फारि नै बिनि उनाव जोंहा सेकेन्ड गभर्नमेन्टआ नटिफिकेसन होदों बे रिअर्गानाइजनि प्रसिडिउर आइन जाखानानै रिअर्गानाइज जायो जेब्ला नोंथांमोननि बिटिआरखौ माबा खालामगोन एमेन्डमेन्ट खालामगोन होमबा बिटिआर लिरो ना मा लिरो नोंसिनि खोथा बेयो लिरनो हागोन अब्लासो दा बेखौ नोंसोर बुजिनाया मोजां नङाबा एफाबां 5,000नि जिउआ आरो दाहोना लावखार बयनिबो अबदान दं नोंथांमोनाथ' आन्दोलन खालामदों नङा होमबा नोंथांमोननि डेफिनिसन अफ सेक्रिफाइस माने बलिदान होनायखौ बुजायो आन्दोलन खालामनाया जोंबो हायो नोंबो हायो दायथ' मोनोबा आं बेखौ बुंबाय खिन्थु रायजो राजाखौ बुजिनो थाखाय दुखु मोनलायनाङा दैदेनगिरिफ्रा आंबो सेक्रिफाइस होयो नोंबो सेक्रिफाइस होयो बे बाथ्राखौ लाबोनाङा सेक्रिफाइसनि मिनिङा बे नङा माबा मोनसे मोननो थाखाय नङा जायनो हक जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुजिनांगौ दङ मोनसे गिदिरथार लाबोबावदों बिथांमोना बर' रावखौ 8 शिड्युल लाबोनाय बै समनि एकर्डआव नोंथांमोननि एकर्डआव बड'फानि मुं लानानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनानै देखायबाय मानि थाखाय आइएस अफिसार जायो एसेबां ट्रेनिं लानानैसो जायो नोंसोरथ' आरामसे सेटेल खालामहरदों नोंसोरनि बुजिनो रोङियाव बिसोरथ' आइएस बिसोरलाय मोजाङै बिदिनो खालामखागोन पलिटिशियान बिसोरलाय पलिटिशियान ओरैनो गिदिर पलिटिशियान जानो हाया ब्रेन थानांगोन ब्रेन जानांगोन गासै बाथ्राखौ एनालाइसिस खालामनो हानांगोन ल अफ इन्टारप्रिटेसन बुजिनो हानांगोन एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ नोंसोर फरायनांगोन एटलिस्ट उइदाउट ब्लाइन्डलि मानो एकर्ड खालामदों होननानै गावखौनो बुंनानै लायो उमुका फरायनो मोनाखै माने एकर्डआव सहिनाया मिनिंलेस बे ना खोथाया नंगौना नङा ओमफ्राय इन्डियान कन्ट्रेक्ट एक्ट मथेबो बे एक्सेप्टेन्सनि नङा नाल एन्ड भइड इटसेल्फ बे मोनसे आरोखि नाल एन्ड भइड जायो थारमाने नों मोजां फरायनांगौ कन्टेन्ट्सफोरखौ टार्म्स एन्ड कन्डिशनफोरखौ मा दं बेहाय होमबासो एग्रिमेन्ट मोनसेयाव सहि होयो
बेयावनो ओरैनो बुजिखायो दा बेफोर बाथ्राखौ लाजिनांगौ गिनांगौ गैया इन्ट्रस्पेक्सननि गोनांथि दङ बे आंगोनि बिदाफोर नोंसोर एकदम दुखु मोननाङा आंनिनो आंगोनि बिदा गोजा नामखौ लाला आङो दिनैनि दिनाव नोंसोर आंखौ आरो गाबोन माबा मोनसे बुंनोबो हागौ ना नङा होमबा जेन हक आङो खावलायगोन आइ आफामोनखौ आरो रायजो राजाफोरखौ जे जों बयबो रायजो राजाफ्रा बिसोरखौ जों जेबो सोंखारिनायनि खोथा नङा जों बयबो खावलायनांसिगौ लाजिनांगौ गैया